हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जासिहरबाय बयखौबो गोसो गोथारै आं दखानाव थांनो नागिरदों ओमफ्राय रेक्सआव बाहेरायाव हासुनो फैदों आरोना बेखौनो सिङाव सोनानै आंबो दखानाव केक लानानै फैनो होननानै हासुमुथ्राय हासुगासिनो दं ओमफ्राय नै हासुखांनानै मा जायावलायो ओइ नोंसो मा नागिरलायखो फैदो थांसै फैदो हासुखांबाय होनलाय फैदो फैदो थांसै न'आव थांथा आं केक लाना फैनोसै जा ग न'आव हाबाय न'आवसो जा हाबाय जा गुड बय थादो आं दखानाव केक लानानै फैनो लोगोफोर खुवाया 7:25 जाबाय नै दासिमबो खुवा फुगासिनो दिनै माने गुसुआ बारासिनथार अयथासार अभारद्राय गुसुआनो थान्दा जेबो खुवाजोब kuasa dai moni dai badi guar likana dokan ini kaki kek deh ta kekखौ लाबोबाय आरोना ओमफ्राय नै इखौ लाबोबाय आङो बे गोदान लाबोनाय मोनसे हरदोंमोन ओमफ्राय एक्सपायार जानायसो आरोना ओमफ्राय उन्दैफोरनोथ' बिदिखौ जाहोजायाना लोगोफोर ओमफ्राय आं सानदोंमोन केकखौ फिसा फिसा मोननै लानानै ओमफ्राय न'आव चक' दंमोन आरोना इखौ हरफानो होननानै माने केकखौ लांबाय थानाय जायो नालाय ओमफ्राय बेखायनो फिसा केकखौ हरनानै ओमफ्राय चक' हरफानो नागिरदोंमोन आरोना आङो ओमफ्राय जायासै आं साननाय बायदिनो लांथोंसै मोननायखौबो दा चक'खौबो हरसै माने गावो केकखौसो लांनो मोजां मोनो ओंखामबो उखैया माने बेखौ जाबा एक्चुअलि नंगौ दखानाव जिनिसफोर बायबाथाय मोजाङै नायनानै बायनांगौ दे लोगोफोर आं दा जुदि नायनानै लाबोमोनबा एक्सपायार डेटखौसो लाबोफ्लांसिगौमोन आरोना आं बोरैबा थाग-थिग नायसनो आरोना आं बिदिनो दखानाव जाय जिनिस लाबाथाय नायखायो आरोना एक्सपायार डेट जादोंना जायाखै होननानै बन्द' नङा खुलासो आं दालि जानो लांदोंमोन दालि संलांनोसै ओमफ्राय आङो मैया बाजारावहाय ना खर' नुबोदोंमोन ना जानो लुगैदोंमोन ओमफ्राय मैया लाबोनाय जायासै ना सामफ्रामबो ना बेदर ना ओमफ्राय आं मैया लाबोआसै ओमफ्राय थाङै थुङै मोनायावहाय बोराया आरो अमा लानानै फैलायबाय मानो होनबा बिबोनाङा मैया जोंना मोनायावनो ओंखारलांबायना 10:30 बिदि ट्रेन दंमोन आरोना गुवाहाटि थांबाय बियो मोनायाव बिदायानो दोनलांबाय बाइकजों ओमफ्राय बे थांसिगोन नालाय आं होनबाय ना थांसिगोननो होननानैहाय ओमफ्राय ओंखायनो बिदाया बेदर लानानै फैबाय आरोना माने आङो मैया सानसे जायासो सानदोंमोन आरोना लानानै फैबाय जखन जाबाय दे जादो दे सनालिया ओंखाम एवनाय ओमफ्राय साहा लोंदों सनालिया दिनै ओंखाम एवनाय जानो बोरैबा मोजां मोनो बियो ओमफ्राय ओंखामखौथ' सानफ्रामबो एवजाबाय थायाना आङो एवनानै होबाय थाया आरोना एखमबा एवनानै होयो आं हामाना लोगोसेखौ एवबाय थानो ओमफ्राय फुङावहाय उन्दैया मा जानो मा मानो जायो आरोना एखमबा सुजि संना होयो एखमबा मेगि सङो जानायनिखौनो माबा गैया आरोना लोगोफोर आङो दालि संगासिनो दङ ओमफ्राय दालिखौ समबार होनोसै ओमफ्रायो 8:00 जाबाथाय रेडि जानोसै आरोना ओमफ्राय 8:30 बिदियाव ओंखारलांनोसै मानोना 9:00नि बारबाथ' बिसोरना हाबनो होआना हाबनो होगोन होनाया 9:00 बारबाबो 1 मिनिट 2 मिनिट बारबाबो बाथोनबाबो ओमफ्राय माने वाट्सएपआव होनहरो आरोना एसे लासिं सिं जायो आरो स' माने 9:00 बारबा दा फै बिदि होनो आरोना ओमफ्रायो मोजां एक्चुअलि मा होनो उन्दैनिफ्रायनो बिदि खालामनाया मोजां मिनिमाम माने प्राइभेट स्कुलफ्रा बिदिनोखा आरोना जेरखम जोंनि गभर्नमेन्ट स्कुल बायदि जाया आरोना जोंना क्लास मोनसे थांगौबाबो जेबो नङा होनबा जोंथ' एलपि स्कुलाव फरायबोना गामिनियावनो लोंखांबाय स' लोगोफोर जेसेनो रायलायसिनो बाङो खोथाया आङो जल्दि खामानि मावनानै लाग्रोसै ओमफ्राय रेडि जाखांबा नोंसोरजों रायलायफिननोसै दा लोगोफोर A few moments later ओंखारलायबाय नै लोगोफोर गुसुथार ओमफ्राय थान्दाथार ओरैबायदिनो आं दिनै दख'ना गानासो गस्लासो गानबाय आरोना स्कुलाव थांग्रोसै नानिखौ लांनोसै ओमफ्राय थौबावबाय थादो नोंसोरबो आंजों लोगोसे गुसुथार दिनै खुवाया अयथासार खुवा खुदों आरोना अभारद्राय खुवायानो दिनैना थौबाय थादो होमबा लोगोफोर
गुसुजोंनो माने आखायानो साजोबलायो गिदो गुसु मोनदों दिनै माने बांसिन गुसुथार थान्दायानो आलदा होनजायो दिनैजाय गाव आखाइ मुजा गानदों नालाय बाबा गाननो नागिरलायबावासोमोन बियो मास्कखौलाय मानो नांगौ बाल मा खालामनो खानजंला दङ न'आवनो मेरला खानजं मेरला खानजं दंना न'आवनो थान्दा थान्दा टट' मोनसे लानानै थांसिगोन र' टट' लाग्रोसै मोनसे गाखोबाय जोङो सुआवनो खमला जानो होननायखौ नुदों सनालि हाजोआ सुआव सोरबा खमला जाजायो लोमजानासो थैखागोन गोलैगोनथ' मोजाङै जिरायाबा दा गलांगोनसो नोङो गुसुखौ नुवाखै दिन थान्दाखौ गुसुआबो अयथासार गुसुखा नालाय सान्दुं दुङोना दुङाथाय दिनै एसे दुङा साना ओंखाम जाबासो गिदिर जाखायोदां ओंखाम जायाबा गिदिर जायो नामा सोरबा इथिंजाय बाम होलायबाय दा मोनसेथिं हमथाखा गैया नैबे बाम मोनसेया रानायखाय इथिं होलायबाय मानोथो जम जम होनांगौ जम जम होनो नामा सोरबा हाय होनलाय सनालि हाय लोगोफोर स्कुल थांसै होनदो आंहा स्कुलाव थांनो नागिरबाय होनदो रायज्लायनो रोङा सनालिया दुस्टामि खालामो दा स्कुलाव स्कुलाव दुस्टामि खालामो होनदां दुस्टामि खालामहैगोन नामा नोंलाय स्कुलावलाय नों सोरजों जिरायगोन रायसोनजों रायसोना नोंखौ अनो ना अना अनो सिरिनायालाय हा अनो गासिबो अनजोबो थारियासालाय लोगो जायोना जाया नोंजोंलाय हा खोनाया लोगो जायो औ होनदो गोरा होनदो बिदिसो घटनाया ओमफ्राय नोंसोर खाजाखौ ज' राननानै जालायो हा मा होनदों खोनाया जायो रायसनजों जिरायो लोगो जाथारो रायसनजों नोङो सामफ्रामबो जिरायो रायसनजों रावजोंबो लोगो जाया लोगो जायो नोङो रावजोंबो लोगो जाया होननाय बायदि खोनादोंना आङो लोगो जायोसो होनदोंना बिदिसो घटनाया दे बुरजा फरायहैदो लेखाखौ दे ओमफ्राय मिसा लिरनो थिनबा लिरदो फरायनो थिनबा फरायदो दै नङाबा अननाय नङा मिसा फरायनो थिननायाव फरायाबा लिरनो थिननायाव लिराबा फरायगोन दा लिरगोन दा होमबासो गुदगाल होनगोन ना दे गोग्लैगोन ओमफ्राय खरा खरा खारनाङा दै आस्ते आस्ते गेलेनांगौ धीरे धीरे गाव जायोना गावना आखाइया दोलानानै हान्थुआनो दोलानानै फैदों गेलेनानै स्कुलाव बेखायनो खारनाङा दे गोग्लैयो खामसालियावबो दे गोरा जायोना नोंसिना मोदोमा गोरलैना सायो दोलायो दै आखाइया साजोब्बाय मबाइल हमनाया थांग्रोनांसिगोन जानाय नंला नङाबा थान्दायानो जाला थांग्रोनोसै स्कुलावहाय ओमफ्राय ओरैबायदि गुसु आखाइयानो साजोब्बाय आरोना आंनाहाय
थांग्रोसै लोगोफोर गुसुथारना आखाया साजोब्बाय बार नांनानै दा लोगो मोनफिनगोन 2000 years later. बाइक रिलि जादों मालाय नै अबेयावबा थांगोन लायदा माबा 23 थारिखआव दङना बाथौ हा बाथौ गोथार सान निताजी बार्थडे बाइक रिलि जादों मालाय रिलि जादों अबेसिमबा थांगोन लायदा रिलि खालामग्राफोरबा बायदि नाङाहाय एफा गिदिर बाइकखौनो सालायनो हायो नामा बिसिबां गिदिर बाइक फैगासिनो दंबाय लारि अबेसिमबा थांगोन लायदा रिलियाबा माबा बाम होदोंना बेयाव नैबेखौ गोदान माबानाय पुलिस गारिबो होदों थांगोन लायदा रिलियाबा बाइक रिलि जादों जमा थांथारबाय मालाय हाब्रुनिफ्राय एकदम सिदा थांजोब्बाय दासो बाजारथिंसो थांबाय माथो फैबाय नै स्कुलनिफ्राय गलि हाबबाय आरोना ओंख्रिबो लानानै फैखाबाय बानलु सामब्राम ना लानानै फैदों आङो ना एवनानै जाहैनोसै दालि जहल दंखायो बेनोसै जानाय थानाय थांलाय फैलाय आरोबाव माथोबाव गोजानावथ' थांनो हाला आरो माथो होनबावनो बेखौनो देखायसाबबाय लोगोफोर आरो आं माने डेलि ब्लगनि नालाय आंना बेखौनो आं मा खालामा बाव थाङो बेखौनो देखायो आरोना आङो स' थेवदो न'आव थांगोरसै ड्रेस चेन्ज खालामनानै संगोरसै खावगोरसै ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' सैमानाव गाहैफ्लांगोन गोलैगोनबोथ' बेगसुआ सनालिया दाबो फैया होनबाय थाबाय बियो सैमा फिसा गैया सैमा फिसा मालाय थ' फिसा गांसेल' बायहरला होनलांदों आङो राननायसो नंला आं मिथिया थ' गेटआ हनै दादाया न'आवनो गैबावासो खोमा दे गेटआ नारदे नार या औ जेक्सु हगारजानो मोन्दों नोङो हगारजानो मोन्दों फिस मोनबा ओमफ्राय ना खि लाबोदों आलुजों एवगोन आङो गोथाव मोनथारो जानो ओमफ्राय जोंहा साथाम एवना लाग्रोसै आङो लोगोफोर साराया एसे दुंग्रोथोंसैबा ओमफ्राय नाखौ हालदैबो लगायखाबाय आङो बेखौबो ओमफ्राय बस्थाफोराय दंखायो गाहायाव बेयावनो जिरायनानै लाबाय बस्था बनायावहाय मबाइला दोनबाबो जायासै नाखौबो हालदै संख्रि होनानै लगायनानै दोनखानाय साराया दुंग्रोथोंसै एसे ओमफ्राय टिभिया बोरैबा जादोंना दाहाय नायदो गेलेथ'दो टिभियानो माबा जादों मिथिया माबा फ्लाम नुफ्लांदों आरोना दागाबिसो आं खामानि मावनायाव डिस्टार्बजों जि गाबजोखौबो थायो आंखौ सुखानांगौसो हा ना लाबोदों हा नै बिदि नाखौ जानो सुखुया नायफैसाय एवखांना होनसै नायफैसाय नाया मा ना होनोथाय बाथा ना मा ना होनो एवखांनोसै जाया होमबा ना बाथा ना मा होनो आं मोजाङै मिथियालै जाग्राल' जिखुनु जा मोनबानो जायो आरोना आङो जानांगौ जिखुनु जा मोनबानो आंना खुनु बासला बुसला गैया आरोना ना बेदरफोरबाबो गासैखौबो जाजोबो आंना मानसिफ्रा बे आं इखौ जाया आंनि मालायखौ मा होनो आंनि हासबेन्डआनो बिदिनो ओरैनोथ' ना बेदरखौ जाजोबो बेबो ओमफ्राय ना गोरलैखौ जानो मोजां मोनो आरोना बियो माने ओंख्रि संबासो आरोना ओरैनो फाजा फ्राम एवखांना होबा जायो बायहेरायाव सनालिया साइकेल सालायदोंना ओरैबायदि दावराव अयथासार दावराव बिनि साइकेला मिथिदों खर' खोमा साजोबलायो आरोना लोगोफोर आङो गस्लाखौ सुखानांगौखाय सुवासै गानस्लायलायासै
गाहायनिखौल' गानस्लायबाय ओमफ्राय जिबो सुनांगौ नानिनि ड्रेस जुथा आइखौल' गासैबो सुजोबनांगौ गाबोन सानडे मानडे टुइसडेबो बन्द' आरोना स्कुला माबा मा होनो रामलीला नामा मानडेयाव बेनि थाखाय बन्द' ओमफ्रायो आरो मोनसेया जाहैबाय टुइसडेनिया माबा निताजिनि बार्थडे साराया दुंबाय आंना नाखौ एवखांना लागासिनो आरो नाखौ एवना लानोसै बिदि फ्राम थावजों एवखांबासो मोजां मोनो बोराया ओमफ्राय जै ओंख्रिफोर संदो जालाबो रागा जोंबावसै ओमफ्रायो फ्राम एवखांसै बेयाव मोननै दंबावो माबाल' खानायानो नै माने एवखांनानै लाजोबगोन आङो ओमफ्राय नाखिखौ आलुजों एवगोन आरो आं ओरैबायदि गोथाव मोनखायो नाखिखौ हासबेन्डआबो गोथाव मोनो जानो माने जोङो एखमबा ना बेदर जानो बायोबा बे नाखिखौनो लाबोनानै आलुजों नङाबा फान्थावजों बिदि एवनानै जायो ओमफ्राय नङाबा ओंखाम गोजां दंना बेजोंबो एवनानै जानो ओरैबायदि गोथाव ना बुंनांला आरोना लोगोफोर एवना लागासै जल्दिनो बानलुबो देनांगौ ओमफ्राय आलुबो हानाय गैया आङोथ' बिदि जेबो प्लेनिं गैयामोन नाखि लाबोगोन आं जिखुनु जा मैया ना नुबोनायखाय ना खर'फोर लाबोगोन बिदि सानखादोंमोन आरोना आङो ओमफ्राय ना खर'थ' गैया ओमफ्राय बे नाखौनो बाथाना ना मा होनो आंथ' मिथिला जिखुनु जा बे नाखौनो लानानै फैबाय आङो एवनानै जानोसै बिबोनाङाबो थांबायना मैया मोनायाव 10ता साराय 10ता ट्रेन दंमोन बेजों थांबाय आरोना बेयो ओमफ्राय दाथ' हासबेन्ड आं नानिल'सै नालाय बेनो सैदाना बेनो मोनासिम जाजाबावबायसो जोंना एवना लागोन आं लोगोफोर उन्दैफ्राथ' एसेबां गोबाव थानो हायाना नेनो हाया ओंखाम उखैयो ओंखायनो संलाङो आङो नैबे नाया जाबानो आं नानिनो ओंखाम होजोबसै नाखिखौथ' नानिया जाखाया ओरैनोबाबो नायाबो बेलथायबाबो जाया जाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेसेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैबे गोसोमखौ इगनर खालामदो बे खारला माने थाव लेजेर बिदिनो जाजोब्बाय खारला आरोना बे फुबाबो स' ओमफ्रायो जायफोरा आंनि ब्लगावहाय भिडिअ गोदान नायदों बेफोर अननानै साबस्क्राइब होलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होलांदो लोगोफोर स' बाय बाय टेक केयार लाभ इउ अल